ब्लग नांगौ होननानै कमेन्ट खालामदोंमोन आंनि गोदान मिउजिक भिडिअ Hello everyone, welcome back to my YouTube channel. I hope नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ. So guys, जोङो रुंयाव फैनाया साननै जाफैबाय बेयाव ओमफ्राय आं दिनैयो मन्दिराव थांनो नागिरदों. मन्दिराव शिव मन्दिराव थगि लांनो नागिरदों आङो ओमफ्राय आंजों लोगोसे आब' थांगोन. आब' माने आंनि बाजै ओमफ्राय आरो बाबु सासे थांफागोन ओमफ्राय मामुनिबो दंफायो. मामुनिया शिव मन्दिराव फैनानै दंफायो. स' बियो नेबाय थादों जोंखौ. स' जों थांगोन बेयावहाय ओमफ्राय आं नेबाय थादों आब' बाजैमोनखौ. स' बिसोर फैबाथाय जों थांसै ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय. स' थ'दे बिदिबा आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै. आंनि बाबुआ फैबाय ओमफ्राय आब'आबो फैबाय ओमफ्राय बिसोरो फैबाय थांसै जोङो. एसे लेट जाबाय मामुनिया थयैनो फैना दंफायो नेगासिनो बियो. स' थांनोसै. आजा जल्दी बैठो बैठो. रुको रुको लोग खोला नहीं मैं खोल दिया जोर से खोलना चाहिए. हाय बोल दो. हाय बाजे ये लो पकड़ो तुम. हाय बैक्स कर ले. हाय बैक्स मेरी सीटबेल्ट पहनो सीटबेल्ट 0.5x रखो मैं. क्या मोर हम लगे ना. So जों दायो शिव मन्दिराव थांगासिनो. ओमफ्राय बाबू कुछ बोलो क्यों जा रहे हैं हम लोग. थोगी लेके जा रहे हैं. थोगी Oh guys, दा जों मोनफैबाय. मोनफैबाय शिव मन्दिर. Ayo fulani ompray habin si mundiro. Ano yung mala tadi? Aldiya ini na itu dia. So जोंहा फुला लाखांबाय साखि मोनसे लाबोदो आरो खिन्दुरबो लादो. ओमफ्राय आङो लाड्डुखौनो लाबोनो बावगारदो माने लाड्डुखौ लाना फैनो दायो मामुनि स्कुटिखौ लानानै लाड्डुखौ लाना फैनो नागिरदो. जों बाबुदा आंजों थांना फैनोसै माब्रै मन्दिरा. दायो मामुआ थांगोन आं थांलिया. आं थोगि जगार खालामनांगोन ना एसे गरमसै आं. थोगिफोरानो इसोर मा लाइब्रेरि लाबोदो ओमफ्राय माबाखौ लाबोखियो गाइखेरा लाबोदो फाथैबो लाबोदो दे. थ' भितराव लांसै बेखौ लांथ'फिनसै. इ हाबजागोन ना आं सोनारो मामु बेगाव थोगिखौ बेयाव सायाव लांग्रोनि. नै मालाय मामियाकनि आनैनि बेगखौ लानानै मामियाकानो जोंजों आलायना लाबाय थादो.
Iceland terlalu itu. Ayan na. Ano lang po dia? Ay, muksa kami po. Muksa. Okay. Ang god dia, ifan dia. Ang god dia. Boleh. Ak kalau. Mas, lo hatu. Bay ভিতর শোনা দেন তুমি সাইকেল চালাবো না ini sudah boring sudah kelar Kinang Dibya itu pusat tu. Siapa bukan? Ma, siapa bukan? So जों दायो थगिखौ होखांबाय ओमफ्राय दसे थानानै थगिखौबो जों रानलायना होनोसै इयाव मानसि थानायफोरनो बिसोरनोबो बाय होनानै जों थांगोन दायो थगियानो आपेल थालिफोरा जाहोनाय थांजोब्बाय बिचरा हुआ बहन मिल गई इसका ये bisa हुआ बहनी क्या Mansi yang kurun yang ini hilang ya
अरे इन्हें वो दे रहा हूँ बिचराओ बहन को कुम में बिचरे मेरे बाइलो ada itu katrang sampai berani dulu jangan sih dosa dayo Mondirao Thogi Hwfwibai oमफ्राय फुसका जायो नोंसोरो फुसका जायो होनलाय फुसका जानो नागिरदो दायो मा गदे मोजां Mokko masih dulu. Ya tidak. Masih ada di jalan. Mana? Ikan dulu nggak? Mani mokkom ada. Ikan dia? Ikan dia? Madang. Jangan ibu pusat ni mabai ibu. Madang nungai ya. Ready made na. Mamo ini bayar tangsikan, mamo skuti lana apa itu? Bye bye. So, jumpa tangsi. Tangde. So, जोङो भुटान बास स्टेन्डआव दङ दायो माने गोसोम मानसिफोरखौलाय खोमसि नुदो माबा मेब्बा गारि नुदो दद जोङो दायो भुटान बास स्टेन्डआव दङ ओमफ्राय सिंग्रा लानायदो जोङो सिंग्रायाव बानायगासिनो नेगासिनो जोङो जायाखैनो 5 मिनिट 10 मिनिट नेनांगोन नेनानै लाना थांसै साहा लोंहैनांगो So, जों सफैबाय सफैनानै ओमफ्राय नै बेदर लाफादो चिकेन सुगासिनो आब'आ ओमफ्राय आङो ना फिसा सायगासिनो नै ना फिसा सायगासिनो जोंहा दिनै लकेल बयलार दाउ ओमफ्राय आरो नै ना फिसा ना मावा फिथिगिरि जागोन जायो फ्राय खालामनानै ओमफ्राय नोंसोर सानगोन दा बुंगोन दा सोरबा मन्दिराव थांना फैनानै बेदर जालायसिगोन होननानै जों दिनै बुधबार नालाय बुधबाराव ओरैनो जोङो थोगि लांखांनायखाय जों जायो आरो बुधबारबा बेलेगबा मंगलबारबा बृहस्पतिबारबा जायामोन दिनै बुधबार ओंखायनो जागोन ना सायगासिनो दा So guys, आं दायो जिरायना दङ ना ओरै सायखांबाय ओमफ्राय ओंखाम जाथ'वाखैनो आरो ना ओंखाम नोंसा गुमिया डिउटियाव थांदो बे फैबाथाय जमा जागोन ओमफ्राय नै सासे बिनानावा आंनो कमेन्ट खालामदोंमोनलै माने डेली ब्लग नांगौ होननानै कमेन्ट खालामदोंमोन बाट आं बे कमेन्टखौ नागिरनानै मोनाखै दाबो माने नागिरगासिनो दंमोन आं सोर कमेन्ट होदोंमोन बाट मौ भिडिअ थाखो माने आं नागिरना मोनाखै ओमफ्राय आङो डेली ब्लगथ' लाबोनो हायो बाट आं बिराद आलसि मानसिया बिराद बायो आङो भिडिअ बानायनो थेवबो बानायो जेने थेने ओमफ्राय जुदि हसाके डेली ब्लग लाबोनांगौबा नोंथांमोना आंनो कमेन्ट खालाम आंनो 20 जना 20 जना कमेन्ट खालामबाथाय माने आं डेली ब्लगखौ होगोन आरो ना सेस्था खालामगोन आरो जुदि 20निबो बांसिन मानसिया जुदि आङो कमेन्ट खालामो डेली ब्लग नांगोन होननानै होमबानियाथ' आरो बारा एक्साइटेड जागोन आं भिडिअ बानायनो थाखाय स' नोंथांमोना कमेन्ट खालाम जुदि आंनिफ्राय डेली ब्लग नांगौ थ' खालाम ओमफ्राय आंनि गोदान मिउजिक भिडिअ लाबोनाय दं आङो ओमफ्राय बैसागोनि स' बेबो थाबैनो शुटिं लागोन शुटिंखौ लायाखैनो लागोनसो ओमफ्राय बिनि मिउजिक भिडिअनि आंनि बेलेग चेनेल दङ दिब्या प्रडाक्सन होननानै ओमफ्राय नोंथांमोना जुदि साबस्क्राइब खालामाखै थांनानै साबस्क्राइब खालाम आं डिसक्रिपसनाव होनो हागोन ओमफ्राय बे भिडिअनि टाइटेलावनो टेग खालामना होगोन आरो ना आंनि बे मोनसे चेनेलखौ
so नोंथांमोना थांनानै subscribe खालामनांगोन ओमफ्राय bell icon-खौबो दाबायना होबानो जाबाय थुना होबानो जाबाय ओमफ्राय होमबानिया आं जितियानो मिउजिक भिडिअ'खौ होगोन होमबानिया नोंथांमोना मोनगोन भिडिअ'खौ so मा बुंबावनोसै so दिनैनि भिडिअ'खौ आं बारा गोलाव खालामबाय थाला बेयावनो फोजोबनोसै जा गुमै फैबाथाय ओंखाम जासिगोन जोङो फैगासिनो दङ बियो so थ' बिदिबा आंनि भिडिअ'खौ फोजोबनोसै ओमफ्राय bye bye guys bye bye